हाबाफारियाव बाहागो लानो मोननाया गमामायैनो जोंनि मोनसे हाबाफारिनि बाथ्रा आरो बेनिफ्राय आइमोन बाबामोन आं बेखौबो थांनाय माखासे बेसारा जि मोजां मोजां बासन होगासिनो दङ फिसा लामा लामा थाबायगासिनो थांनाय 1905 मायथाइयाव परमहंस शिवनारायण स्वामीनिफ्राय उपदेश लानानै 1906 मायथाइयाव जारला जागोनलै बिसोरजों ओमफ्राय दा थांनानै सोंहैदो मिटिंआव मा मा होनदों मा मा बासन होदों मा मा खोन्थादों होनना सोंहैबा जानो मा होनदोंथाय खोनालाङासै होननासो बुंगोन बिसोरो हाबाफारिखौ जोङो मोजाङै मोजां जाफुंहोनाया जों साफ्रोमबोनि बिबान जाहाथे बियो जोंनि बे साफ्रोमबो हाबाफारिखौ मोजाङै जाफुंहोनाया साफ्रोमनिबो बिबान होननाया हनै लामा लामासो थाबायगासिनो दङ मोसौ गुमलागासिनो दं हनै लामा लामानो खमला बायदों जादों बैग्रि बायदों जादों बेनिखायनो आइमोन बाबामोनखौ एसे हारि एसे थाबैनो थाबैनो पेन्डेलाव फालिजानानै थानाय जायगायाव जिरायना थानो थाखाय आं खावलायहरबाय सेस लामा लामा थाबायना फुजा होगासिनो मालाय बिस्रा दे बेसारा ओरै फै होननानै लेंहरदों आयै बेसारा जायगायानो खालिसोनो सिङावहाय ओजों बाहेरायावसो होनाय जायगायानो थोलाया ओमफ्राय खम जारला बियो नै बैहाय जानाया हनै बैहाय ओमफ्राय लिंहरगासिनो दं फैदो आइमोन बाबामोन फैदो जायगाया खालि दङ बैथिं होनना बुंलागासिनो दं लाय नै औ आयो बेसारा अननानै अनदोब्रा एसे थाबायगासिनोसो ओमफ्राय बाहेरायाव जारलालै ओमफ्राय नै बिस्रा ज' फालो होगासिनो ओरैहाय हासुहैगोन मा जाखो बिसोरथ' हासुहैथारगोनलै खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया